हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बा भिडिअ खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना। नै बर' हिनजाव सासे हमजालायबाय। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। मा जेरावबो हमजानाय, जेरैबो बदनामलै जोंनि बर' जाथिया, नायलांबानो जाबाय आरोना। प आरो मा होनना बुंबा हमजालायबाय बिथांजोआ। नायलांदो जोबजासे, मा नायनो थाखाय हमजाखो। दे दे, होथे दे, नोंनि मोखांखौनो नों होथे दे, नोंनि मोखांखौनो होथे। बिदियाव नों आरो थांगोरनानै मा जानो? बिदियाव नों थांगोर नाङाना। नों अननानै दिनै जों हिनजावफोरजों हिनजावफोर अनलायनानै साइड जाखानांगोन। जों हिनजावफोरजों हिनजावफोर अनलायना साइड जायाबा दिनै सोर मिथिनो हो? हौवा माहारिखौ जों दाय होनानै लाब गैया। हौवा माहारिखौलाय जों मा दाय होनो? जों हिनजाव माहारियानो जोङो खौसे जानांगोन। दिनै नों बुंदो, इउटुबाव होना, फेसबुकाव होनानै सोर साबेसेखौ फोसाबनो हादो? नोंनो जुदि मोजां जाया, आंनो जुदि मोजां जाया, रावबो अब्ला फोसाबनो सोर सासे खौसे जानानै मोजां जानो हानो हा? रायजो राजा नोंथांमोन, माने दहाय आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन, जेन'बा नैबे आइजोआ माने जिहेथु र' दलद था। ओइ, नोंनि मोखां लाया जोङो, नोंनि मोखां लायाखै। दलद दलद दलद, जिराय दे। नोंनि दे, नों दे, बेखौनो होथे दे। नों दे, होथे दे, दे दे, होथे दे, जिराय दे। जिराय दे, होथेनानै ला दे, जिरायना ला दे, दे होथे दे, नोंनि मोखांखौनो नों होथे दे, नोंनि मोखांखौनो होथे। ओरैबायदि जादों, माने रायजो राजा नोंथांमोन, नैबे आइजोआ, जेन'बा जों मोखांबो दिन्थिखाया, नोंथांमोना मोनथिखायो आंखौ। माने मेन खोथाया जाहैबाय मा, सोर साबेसेखौ ससियेल मिडियाआव होनानै मोजां खालामनो हादों, बे बाथ्राखौ आंखौ बुंदों। आरो ओंखायनो दिनै जों होनो, दिनै गाव गावनो जुदि मोजां नङाब्ला दिनै हो, दिनै बर' जाथिया बेसेबां बदनामाव दङ। दिनै बेलेगनि न'खर सिफायनाय, गथ' गथाय दंखायो, मिथिखायो गासिखौबो। दा दिनै बेखौ लाबोनो हादोंलाय, आङो आसा खालामो मोजां जाथों न'खराहाय। मानसिया माने लाजिदों जोंना, बेयो जाहैबाय माने मोखां खोबथेना थादों। दे, जों होखाया, खिन्थु मोजां जाथों बेखौसो सानो जोङो खिन्थु।